खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 17 मे खालार अदेबानि समबारखालि चिरां जिल्लानि बेंटल थुक्राझार ओनसोलाव मबाइल मेसेजनि गेजेरजों गावनि लोगोनो सुइसाइड नोट लिरना गालांना गावनि जिउखौ फासि नांनानै फोजोबना लानायनि सायाव बेंटल आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुसिल इस्लारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनो दाबि खालामनायजों लोगोसे लोब्बा थानाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होनना पुलिस आरो सोरखारनिसिम दाबि खालामदोंमोन। नाथाय खौरां मोननाय बायदिब्ला जाथायनि सायाव 24 घन्टानि गेजेरावनो मोगथां महर मोनहोनो हादोंमोन चिरां पुलिसआ। चिरांनि एसपि प्रकाश मेद्दिनि दैदेननायाव रुनिकाटानि सिआइ आरो बेंटल थानानि आइसिनि हेफाजाबजों जाथायनि आन्दोआव थानाय सुबुंखौ 24 घन्टानि गेजेरावनो खानो हादों। बे बाथ्राखौ मिन्थिहोदों चिरां जिल्लानि पुलिसआ। गुबुन फारसे बे जाथायनि सायाव थैनांनाय उन्दै हिन्जावसानि नखरनि मानसिफोरा न्याय मोननांगौ होननानै दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला बे जाथाय जाजानाय नखरसिम खौरां लाहैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 3 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना नखरसिम सहैयो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। बाक्सा जिल्लायाव माखासे सुबुंफोरा कार्फ्यु आयेनखौ सुबिदा लानानै आयेन बेरेखायै गोबां जौ फालांगि खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। बे खौरांखौ मोननानै बाक्सा पुलिसआ जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय खावलिया होननाय गंसे गामियाव मोनसे अपारेशन खालामहैयो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे अपारेशनाव गोबां लिटार आयेन बेरेखायै जौ बोखांनो हादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला खावलिया गामिखौ लाफानानै गोबां गामि ओनसोलाव दासिम आयेन बेरेखायै जौ फाननाय जायगाफोरखौ कुमारिकाटा पुलिसआ बेफोरबायदि अपारेशन खालामनानै गोबां बिबांनि जौ बोखांनो हायो। खौराङाव मिन्थिहोबावनाय बायदिब्ला गोबां बिबांनि जौ बोखांनो हानायजों लोगोसे जौ संग्रा गोबां बायदि मुवा बेसादफोरखौबो देख्रुबजोबदों होननानै मिन्थिहोदों। आसाम पुलिसआ मैया थांनाय 8 मे अदेबानि मंगलबारखालि तिनिसुकिया जिल्लानि थिंराय बाजाराव बमा बेफ्रुहोनाय जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हादों। बे बमा बेफ्रुहोनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन आरो बे जाथायजों जिउ खोमानांनाय 2 सुबुंनि न'आव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनानै नायगिदिंहैदोंमोन आरो दायनिगिरिफोरनि सायाव थार बिजिरनाय होगोन होननानै नखरनि सोद्रोमाफोरनो खोथाबो होबोदोंमोन। पुलिस बिफाना मिन्थिहोनाय बायदिब्ला हमजानाय दायनिगिरिखौ तिनिसुकियानि लखिमपुरनि हिरेन गगৈ एबा मुनु होननानै मिन्थिहोदों। लोगोसे पुलिस बिफाना बे जाथायाव आलफा उदांनि आखाइ थानायनि बागै सन्देह खालामदों। नाथाय आलफा उदांआ फोसाव बिलाइनि गेजेरजों बे बाथ्राया नंखायसो होननानै फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं थांनाय रबिबारखालिसो तिनिसुकिया पुलिसआ नैबे सावगारियाव नुनाय बाइकजों फैनाय 2 सुबुंनि सावगारिखौ टुइटारनि गेजेरजों फोसावनानै बे 2 सुबुंखौ सोरबा सिनायथि होनो हायोब्ला 2 लाख रांनि बान्था मोनगोन होननानै फोसावदोंमोन। बे जाथायनि सायाव मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङाबो गोख्रोङै राहा लानो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथोन होदों। दानिया फैबावदो हादरजों लोगोसे रायजो नाङैनो कर'ना भाइरासनि नैथि खोलोबनि गोसारनाया गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन जाबोनायखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ सांग्रांथि थानो खावलायदों। क'क्राझार पुलिसआ मैया थांनाय मंगलबाराव सानजौफुनि 12 रिंगा सम जानाय लोगो लोगो सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिनो हांख्रायो आरो कार्फ्यु समाव न'आव थानांगौ होननानै रोखा बुंथियो। बेजों लोगोसे क'क्राझार सोहोराव पुलिस बिफाना सानजौफुनि 12 रिंगा जानाय लोगो लोगो गारि मटरफोरखौ गोख्रोङैनो सिग्रोमो। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला कर'ना भाइरासजों मोगा-मोगि जानांनाय दिल्लीनि नोगोरारिफोरनि थाखाय दिल्लीनि गाहाय मन्त्रि अरबिन्द केजरीवालआ मोनसे गिदिर खौरां फोसावनानै होदों। बिथाङा बुंदों दि दिल्लीयाव कर'ना भाइरासजों जिउ गारनो गोनां जानाय मोनफ्रोमबो नखरफोरनो 50,000 रांनि अनसुंथाइ होनाय जागोन आरो बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि सोरनिबा नखराव हाजिरा एबा खामानि मावना जाग्रा सुबुंनि जिउ गारनो गोनां जायोब्ला
बै सुबुंनि नखरनो दानसेयाव 2500 रां पेन्सन महरै होनाय जागोन होननानै। दानिया फैबावदो कक्राझार सहरनि साखाथि देबोरगावआव थानाय फाख्रिगुरि गामिनि जोहोलाव दैमालु र'डआव थानाय स्पिड ब्रेकारखौ हरखाबै PWD बिफाना एरखुदोंमोन। बे जाथायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों फाख्रिगुरि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा। बे जाथायखौ लानानै मैया थांनाय मंगलबाराव खौरांगिरिनि सिगाङाव फाख्रिगुरि गामिनि थागिबि रायजो राजाफोरा सोरखार आरो PWD बिफानखौ खावलायो जाहाथे थाबैनो स्पिड ब्रेकारखौ लुफुंना होफिननो थाखाय। खौरांगिरिनि सिगाङाव जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सान-हर थाद'नाय गैयाजासे गारि सालायगिरिफोरा गारि मटरफोरखौ गोबां गोख्रैथिजों सालायनायाव गोबाङानो बे ओनसोलाव जाब्रबथायजों जिउ खोमानोबो गोनां जाबाय होननानै बुंथियो। बेनिखायनो रायजो राजाफोरा थाबैनो फाख्रिगुरि गामिनि जोहोलाव दैमालु र'डआव थानाय स्पिड ब्रेकारखौ लुफुंना होनांगौ होनना PWD बिफाननिसिम खावलायदों। दानिया फैबावदो मैया थांनाय 18 मे खालाराव आसामाव गोदानै सा 925 जन सुबुंनि देहायाव कर'ना आनजाद नायनाय जादोंमोन। बिनिनो गासै सा 5835 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। मख'नो गोनांदि बेनिनो कामरुपआव सा 921 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनो आरो 24 घन्टानि गेजेरावनो आसामाव सा 73 जन सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला निउज लाइभ खौरां बिजोंनि बकाजाननि खौरांगिरि रुबुल दिहिरिङाया कभिड-19 जों रुंसारि जानो गोनां जाबाय। बिथांनि देहायाव थांनाय 23 एप्रिल खालिनो कभिड-19 पजिटिभ मोनदोंमोन। नाथाय फाहामथाय लादोंमोनब्लाबो थांनाय रबिबार खालि गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव बिथाङा जोबथा हां बोयो। दानिया फैबावदो दुलाराय बर' फरायसा आफादा मैया थांनाय 18 मे अदेबानि बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै गिबि खेबनि अनलाइन थुनलाइयारि बादायनाय हरखाब खन्थाइ लिरनाय आरो खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ गुगोल मिटनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि समित नार्जारिनि दैदेननायाव खुंफुंनाय जायो। बे बादायलायनाय हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा अनलाइन खन्थाइ लिरनाय आरो खन्थाइ आवरायनायनि थांखि आरो नोजोरनि सायाव बिबुंथि लाखिनायजों हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे बादायलायनाय हाबाफारियाव गुबुन गुबुन जिल्ला आरो मुलुगसोलोंसालिनिफ्राय 500निबो बांसिन बादायारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे बादायलायनाय हाबाफारियाव बिजिरगिरि महरै बाहागो लायो कटन मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिफान गाहाय आरो प्रफेसार फुकन चन्द्र बसुमतारी, डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसार, आरोबाव डक्टर प्रतिभा ब्रह्म आरो रङिया फरायसालिमानि बर' बिफाननि बिफान गाहाय आरोबाव डक्टर रुजाब मुसहारी बिथांमोना। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।